खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरनाय थाबाय। दिनै जोंहा PM किसाननि जि 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा दै लोगोफोर, बेखौ दिनै सोनाय जागोन लोगोफोर। दा बे 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ दिनै सोनाय जागोन। डेटआबो रिलिज जाखाबाय आरो टाइमखौबो बिथांमोना होखाबाय खैथानिफ्राय सोनाय जागोन। दानिया जुदि नोंथांमोना बे PM किसाननि 22 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय बा जाय बिथांमोना मोनगोन, बिथांमोननि जि लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना बोरै चेक खालामो लोगोफोर? आरो बे लिस्टआव थायोब्लासो नोंथांमोनहा नाम थायोब्लासो बे PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन। नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। दा बे लिस्टखौ बोरै चेक खालामो आं नोंथांमोननो बेखौ फारि फारि दिन्थिलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आं PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरोना, PM किसान नैबे पर्टेलाव फैबाय आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना मा खालाम, बेनि उनाव नैबेखौ एसे बोखोनानै हो आरोना। बोखोनायनि उनाव नोंथांमोना नैबे खनायाव दंना बेनिफिसारि लिस्ट लिरनाय दंना लोगोफोर, नोंथांमोना बे बेनिफिसारि लिस्टआव खनसे क्लिक खालामनानै हो आरो लोगोफोर। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। आं बेवहाय खनसे क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस आरो श' जाबावगोन लोगोफोर। दानिया नोंथांमोना गिबियावनो मा खालामनांगोननो, नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामना लानांगोन। बिनि उनाव डिस्ट्रिक्ट, साब डिस्ट्रिक्ट, बिनि उनाव ब्लक, बिनि उनाव भिलेज। नोंथांमोना फारि फारि बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बे लिस्टआ फुराना लिस्ट होननानै गोबाङानो बुङो, नाथाय बेवहाय गोदान गोदान मानसिफोरनि नामाबो बेवहाय एड जाबाय थायो। दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायलांबानो जाबाय। गिबियावनो आङो फारि फारि सेलेक्ट खालामलांसै। गिबियावनो आं स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोनोसै लोगोफोर। आं बेवहाय आसामखौ सेलेक्ट खालामबाय। आसामखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबेयावहाय डिस्ट्रिक्ट दंना, डिस्ट्रिक्टखौ दानिया सेलेक्ट खालामना लानोसैलाय आं बेहाय जायखिया मोनसे डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामना लाबाय आरो। बेनि उनाव नैबेयावहाय साब डिस्ट्रिक्ट दंना, बे साब डिस्ट्रिक्टआवबो साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै आरो लोगोफोर ना। आं बेवहाय साब डिस्ट्रिक्टखौबो सेलेक्ट खालामनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोननि जि भिलेज, बे भिलेजखौ नैबे लास्टाराव सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेवहाय भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। दा नैबेयावहाय आं जायखिया मोनसे भिलेजनि बेवहाय माने PM किसाननि फैसा मोनग्राफोरनि नाम नायगोन आरो ना लोगोफोर। जायखिजाया मोनसे आरो नैबेयावहाय जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामना लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गेट रिपर्ट दंना, बे गेट रिपर्टआव खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबेयावहाय नै नोंथांमोनाव बेफोरबायदि नामा बेवहाय श' जाबाय आरो लोगोफोर। बेवहाय वान पेज, नै गाहायथार दंना वान पेज आरो टु पेज। बेवहाय वान पेजाव क्लिक थुयोबाथाय वान पेजाव थांगोन, टु पेजाव थुबाथाय टु पेजाव थांगोन आरो लोगोफोर। आं जायखिया वान पेजखौ थुनि आरोना। वान पेजखौ नायनो होमबा वान पेजाव थांगोन आरो वान पेज बियो लोगोफोर। दानिया बेवहाय नै बेसेबां मानसिया, सरि बे टु पेजसो दै लोगोफोरनि 51निफ्राय जानानै दं। नैबेयावहायसो वान पेजआ नै। बेयाव मोननै पेज दं दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोननि नामा गैजोबाबो जानो हागौ, होमबाथाय नोंथाङा बे टु पेजाव थुनानै नायबानो जाबाय आरो। बेवहाय बेसेबांजोन मानसिया PM किसाननि फैसा बा बे गामियाव PM किसाननि फैसाखौ मोनो बा मोनगोन एबार, बेनि जिखिनि बेवहाय डाटाया नैबेयाव श' जाजोब्बाय आरो नामाखाया। बेवहाय गोजाम आरो गोदान बेवहाय ज' एप्लाइ खालामनाया माने एड जाबाय थायो आरो नामफोरा गोदान गोदान। बेनिफ्राय सिगाङाव मोनखानायाथ' मोनखाबोबाय थाबाय, ओमफ्राय जायफोर गोदानै एप्लाइ खालामदों बिथांमोननि नामाबो बेवहाय एड जायो आरो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि सेलेक्ट खालामनानै बा नोंथाङा नोंथांनि जि नामखौ दंना गैया बेखौ बेवहाय चेक खालामनानै लानो हायो आरो लोगोफोर। दा जुदि नोंथांमोननिया बेवहाय बा बे लिस्टआव, बेनिफिसारि लिस्टआव जुदि दङब्लासो नोंथांमोना दिनै जे PM किसाननि फैसाखौ सोनाय जागोन ना, बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। जुदि नोंथांमोननिया बे लिस्टआव जुदि नामा गैयाब्ला नोंथांमोना PM किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोनाबो बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। जुदि नोंथांनि नामा दङब्ला अलरेडि नोंथाङा PM किसाननि फैसाखौ दिनै सोगोन नालाय 5 बाजिनिफ्राय, नोंथाङा बेवहाय PM किसाननि फैसाखौ माने मोननो हागोन आरो लोगोफोर दै। दा नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै नायदो आरो गाव गावनि नामा दंना गैया, अब्लानो मिथिगोन PM किसाननि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाया। आरो बेनि गेजेराव मोनसे खोथाबाव, जुदि नोंथांमोना DPT लिंक गैयाबा DPT-खौबो थाबैनो लिंक खालामनानै लाखा होननानै आं सिगाङावनो फोरमायखाबायमोन। दा दिनै जुदि DPT लिंक गैयाब्ला नोंथांमोना बेनि PM किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आरो गोबांनिया लेन्ड हल्डिं प्रब्लेम जानानै दं, लोगोसे EKYC प्रब्लेम जानानै दं, आरो माखासेना बेंकआवबो प्रब्लेम जानानै दं। नोंथांमोना जुदि बेफोरखौ जुदि चेक खालामनानै लायाखैब्ला बा नोंथांमोना बेफोरखौ जुदि आपडेट खालामनानै लायाखैब्ला दिनैनि जि PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसा सोनायाव नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ'आव बेबायदिनो लोगो मोनगोन।